रायमना माहारियारि हाग्रामानिफ्राय ओंखारबोनाय मासे मैदेरा हाखराव गाब्र'दों। कुसुगाव हाग्रा खोन्दो सिंनि गंनिया मायनावपुराव थांनाय हराव जायो बे जाथाया। दिनै फुंबिलि समाव हाग्रा बिफाननि मावथिफोरा सानफ्रोमबोनि बायदि डिउटि खालामनाय समाव हाखराव गोग्लैनानै थानाय मैदेरखौ नुयो। जाथायखौ मिथिनाय लोगो लोगोनो हाग्रा बिफाननि मावथिफोरा जोबोर गोख्रैथिजों मैदेरखौ रैखा खालामनो नाजायो आरो माखासे सम नाजानायनि उनाव मैदेरखौ मोजाङै मोजां हाखरनिफ्राय बोखांनो हायो। गुबुन फारसेथिं खोमसिनि जाउनावनो फालोजों फैनाय मैदेरा बेफोरबायदि हाखराव गोग्लैदों होनना ओनसोलनि रायजोफोरा सन्देह खालामो। बैना थांबाय गैला थाइजुना थांबाय बारलांबाय थाइजुना बारलांबाय ओइ बिसि असर नाजाबि अलप फागत थांबि लान्दावनो बोरै खबरायखो दिबि जोंनि जायगानि मिलिटारा ওই পালে এই যে একটু বল দি আছে একটু যদি অলপ একটু পালে না উঠে যাবে কোনো কিবা নাই না मेंगा जाबाय मुजायाव साफाना दं बे खाथियाव दा थासै दे सिखौनो बिराद जुलुम जागोन बे आयो आब्रा बेयाव सेबद्रायबायना हानसै एसे ओरै जावगाना होनो मोनबावो मोनबा जाबाय ओइ खेलखादा गुन्दा खेलखा